थामजिसा NLFB आरोबाव दिनै जाहारबारि हाग्रानिफ्राय बिटिआरआव फैफिनबावबाय। अक्ट' 8 आगस्ट 2021 जाहारबारि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि गामियाव दिनै आरोबाव NLFBनि सा 30 सोद्रोमाफ्रा बिटिआर फारसे आगान होफैफिनबाय। मख'नो गोनांदि एम बाथा बिथाङा गावनो जाहारबारि गामियाव हाग्रानिफ्राय फैफिननाय 30सा NLFBनि सोद्रोमाफोरखौ बरायहैदों आरो साननैसोनि गेजेरावनो आरोबाव फैबावगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। अभी আগত মন্ত্ৰীসকলে 200 জন আছে বোলে, এতিয়ালৈকে মূলতনে আপোনালোকে আগত কেইজন আহিলে? আজি 30জন, এতিয়া বাকী কেইজন আছে আৰু কিমান কেতিয়া আহিব? আহি থাকিব। আজি 30জন আহিলে, 30জন আহিছে না? আজি 32জন আহিলে আৰু বাকী सानथामसोनि गेजेराव खेबसे खालामबावगोन। उदालगुरि खेबनिखौ 15 आगस्टनि उनावसो everything is going fine, and we are in the contact with the Honorable CM sir and BDS.